खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव बिटिसि काउन्सिल बिसायख'थिया गेजेराव आरो माखासेल' सान दंसै आरो बेनि सिगांनो इउपिपिएल राजखान्थि हान्जा थामहिनबा प्रमोद बर'नि दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि हान्जायाबो फार्स्ट फेज महरै सा 18 थामहिनबा मोन 18 बियाबनि थाखाय बिजाथि महरै फारिलाइ एबा मुं फोसावबाय आरो बेनि उनाव दायो मोन 22 बियाब फोसावबावनो आद्रा दं इउपिपिएल राजखान्थि हान्जानिफ्राय बेनि गेजेरावनो 14 नं चिरां दुवार बियाबाव बे समाव सोर फैगोन बेखौ लानानै गोख्रों बाथ्रा बुंदों बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला इउपिपिएल राजखान्थि हान्जा दोलोनिफ्राय 14 नं चिरां दुवार बियाबाव गोख्रैनो बिजाथि महरै फैगासिनो दं खाम्फा बरगयारी बिथाङा 14 नं चिरां दुवार बियाबाव 100% बिजाथि महरै फैगासिनो दं होननानै बे समाव बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा रोखा फोरमायदों जेराव 14 नं चिरां दुवार बियाबाव रायजो राजाफोरा नेनानै दं सोर बायदि बिजाथिया बेयाव एबा इउपिपिएल राजखान्थिनि जानानै बिजाथि गसंगोन बे समाव गोबां रायजो राजाफोरा आसा खालामनानै दं आरो 14 नं चिरां दुवार रायजो एबा 14 नं चिरां दुवारनि रायजो राजाफोरा जेरैबायदि खाम्फा बरगयारी बिथांखौनो नेनानै दं आरो बे नेनानै थानाय बाथ्राखौ बुंफोरना होदों बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा आरो रनजित बसुमतारी बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला 14 नं चिरां दुवार बियाबाव इउपिपिएल राजखान्थि हान्जानिफ्राय गोबां रायजो राजाफोरा खाम्फा बरगयारी बिथांखौ नेनानै दं आरो बेखायनो 100% 14 नं चिरां दुवार बियाबाव खाम्फा बरगयारी बिथाङा बिजाथि महरै इउपिपिएल राजखान्थि हान्जानिफ्राय फैगासिनो दं होननानै रोखा फोरमायनायखौ बे समाव नुना मोननाय जादों। बावैसोनो एमसिसिनि सिगांनो जोंनि हाइकमान्डआ डिक्लेयार खालामजोबगोन होननानै बुंदों गतिके दिनै गाबोन बेखौ जोङो बुंनो हाया खिन्थु बावैसोनो बेखौ फोजोबनाय जागोन एमसिसिनि सिगांनो। बेवहाय बेले बेजेनि खुनु खोथा गैया खाम्फा बरगयारिनि टिकेटखौ मोनगोन बे 100% सैथो। दिनै 1150 न'खरनिख्रुइबो बांसिन मानसिनो हानि फोरमानलाइ जों होनो हादों। दा बिदि सावरायनाय जेबो जायाखै मानसिफ्रा ओरैनो बुंलाबायदोंसो बावैसोनो एमसिसिनि सिगांनो जोंनि हाइकमान्डआ डिक्लेयार खालामजोबगोन होननानै बुंदों गतिके दिनै गाबोन बेखौ जोङो बुंनो हाया खिन्थु बावैसोनो बेखौ फोजोबनाय जागोन एमसिसिनि सिगांनो। बेवहाय बेले बेजेनि खुनु खोथा गैया खाम्फा बरगयारिनि टिकेटखौ मोनगोन बे 100% सैथो। दिनै 1150 न'खरनिख्रुइबो बांसिन मानसिनो हानि फोरमानलाइ जों होनो हादों। दा बिदि सावरायनाय जेबो जायाखै मानसिफ्रा ओरैनो बुंलाबायदोंसो